বিশ্রামগঞ্জनि शिबि तागारजला थांमोननि लामा कासुलाइखा ओ तुमालखौ सनायरक बरकनि सारमुखा लामा बेलायनो हामिया आबोबाय मालखौ सतारिबो गोबां दारामुं नुजागो लामा दाराजाक ओंमाबाय लामा सोनाबनानै तांबो नाहारजाखा फिया तिनि खोनाहिनि सालफेरै तंगो साबुंनि बारजा नाहारजा कन्ट्राक्टर लामानि साबुं चेंजागाखाय लामा कासुमा रसाजा गलाखिनि लामा गजारो अटोबो थाग्रिवै खरां दिसलाइखा अटो चालक नायरक पातिमुंनि कक्तबामानै लामा सोनाबनानि बारजा नाहारजाक डिपार्टमेन्टनि तांफां फाइ नायफाइका तेबस कागनि स्रां शालनि शिबि साबुं चेंजागनाय हिनि खाकजागमा मानमानि यागुलो लामा कासुमा रसाय नाहारका बाय जों लामा माखासे माने सारा बছর जों दीर्घ नासिङै दंहा लामा अनेक सलिया जों बार साका कन्ट्राक्ट तानाबो लामा बुहर तांना जाना बर एक मास टाइम रेखा फाया सुगबार फायना कक फाया जों सिनि लामा हामियाङै जों अबरुन मा खालायजा अंगर यां जम्पुइ बिसरांगन तो यां सम्पनगर पन्ज थांगो लामा जत अफिस ब्लक तलक सब डीएम एसडीएम पन्ज लामा तिलायो बर नुगुइ दङ लामा सारा बছর लामा हामियाखौ जों लासिमा दंमोन सिन गारि 2 दिन चालक सिनि साखा हामियाङै थाङो पेसेन्जार तो एक्सिडेन्ट कालायो आबो नोङो साबा मानजाक देबर मानजाकै थाङो आबो देबर चालनो रोङा अमक समक ओइ हाय इंगो मय साजागो जों तङै माले जों तिनि रास्ता अबरुन मा खालायजा जों कन्ट्राक्ट तानो साजाक बार एक मास ओ लामा खालायदि फायानो कगरुवा फाया जों तिनि बायदि दाखो मा लामा मा कासुकासों बिसिबोसो का लामा हामिया हमके जे दंमोन लामा हामियाखौ 2-3 बছर नंखा बहुत लामा हामिया खालाया जों हाय मा कासुकासों जों अटो चालकनाय श्रमिक ओ लामा तैखे बियां थांमा म चम्पनगर गुलाघाटी बेबेक थाङै मान लामा ति म मेन रोड म बलक लामा जम्पुइ बलक म जों सावनाङै मा थाङो लामाखि ओ जागासिम दा हामिया ना जत जागोन हामिया बहाजा लामा अटे खालायनाय हामि आगि पुरा हामिया तंमना लामा अटे खालायजा ताउ रिपारिन बा हामिया दं सुङै तंफा लामा सपायाखौ उनगो लामा हामिया सुङै तंगो सिन ओ लामा हाल बाहायनाय जोंआबो सोंना मोसुङो सोनामबायाखौ नरक खायकि ओ जे नरक आन्दोलन जे अबारुत खायमानि नरक खायकि माने कोनो आपति जनाखै अरो चांनाय रक खायकि समरिक अपति जे खाय नरकि दाइरेक्ट पार्टी दं दा जों दाराबार पार्टी न जों अटो शर्मी जों लामा अबरुत खालाय सिन लामा हामिन बा जों लामा काहामाना बागै लामा काहाम जे माने आबो नरक जे दाबि खायमोन सानथान दाबि खाय जों दाबि खालायगा जों कन्ट्राक्ट तानो नाजि कन्ट्राक्ट बाबु नों तो लामा नारक जा नों ताव तो ताम पाय हम बो सिलचर हनै साव हाय साव आईजीएम हनै साव हार अटैक हनै साव जों कुन कक लामबो सापाया जबरिया जों बनो बार नायखा मास कासे समय रखाब मास कासे समय पर शुक्रबार हनै सावका फाया जों बाध्यताखौ माखासखौ लामा तिनि नरक जे लामा ब्लक जे खायमानि आबोखौ बहुत थायो खायजाक तो सिनम पमनगर जगाइबारी ग्राम बिसियो तिनि हाय का ओ जे नरक जे लामा बर खायमानि आबो गयसेखौ नरक ताम खायने जों याखरिया लामा सारा दिन तिनि आसुंनाय जों ना खोनाबो आसुंनाय जों लामा का मनायो जों तिनि लामा का आसुंनाय सिमा खिगलायनाय लामा जों लामा सारुंनाय नों सारु गया हायका सारु गया सारु गया कोना जरा तिनि टाइम रे बुझर ति तंनाय नरक जों सारा दिन तंनाय ना खोनाबो तंनाय जों लामा को सिनो समसुदुं यासा एसडीएम डीएम सापायासा ना पीडब्ल्यू अफिसार फायनो नांनाय जोंमै सापायलायनो नांनाय कन्ट्राक्ट तानो जोंगो कन्ट्राक्टर जोंमै मालाय फायनो नांनाय बकक रिताङै मालाया ब फायनाय ताङै जब्रु बनो रां साना जा तंग नाका ब बाजिदा साइ काटि तंग लामानो रां सानजा यावै ब जब मारनाय ब तिनि खे नरक जे अबर खायमान जागा और कि नरक माने कन्ट्राक्टर न हाके फुनो खाजा कन्ट्राक्ट खाजा जों कन्ट्राक्टर न अलरेडी फोन खालायजा बर के फायने कक दरे तिनि फायने फाया सरि हामियानि साइ दङ प्रेसार हार्ट अटैक नि साइ दङ आबो जों तो बनो नायपु सगलिया जिनि लामा तो जों हामना नांनाय नरनि जे अटो गारि श्रमिक रक जे अमखे ब जागोन नि नरक जों बिस्रामगन्ज अटो श्रमिक पमनाव रुट चालकनाय जों বিশ্রামগঞ্জनि शिबुनि गक्थम ब्यूरो रिपोर्ट खुबई।